गाइसफोर सफैबाय नै दा नै दा लोमलोगासिनो दं नै बुरिया जों थारमाने सिगारेट नायदो आरोना दखानाव गाइसफोर नै एटा गाइसफोर जों लोंखांबाय आरोना थारमाने जोङो एसे दुगैनायनि लाहार फाहार खालामसिगोन गाइसफोर नायलांबाय जाबाय नै जोङो बाइक गंब्रै फैदों गाइसफोर नायबानो जाबाय बाइक गंब्रै नै जोङो दा माने दुगैसिगोन आरोना गाइसफोर नायलांबाय था आरोना नै जों बाइक गंब्रै फैदों आरोना गाइसफोर नायबाय था बाइक गंब्रै आरोना गामिनि गोजा आरोना गाइसफोर नै गाइसफोर दा जों बान्दोआव फैलायबाय आरोना बान्दोनिफ्राय जोङो थारमाने जोङो मान्दालि दैयाव फैबाय आरोना गाइसफोर नै दा जों मान्दालि दैयाव फैबाय आरोना दा नै बहुत मानसि फैदों आरोना गाइसफोर नायबानो जाबाय आरोना देखायलांबाय थागोन आङो जोंनिया फैलायबाय नै गाइसफोर नै लोगोफोर आरोना नैबे दैयाव दुगैगोन आरोना जों दा हेलो गाइसफोर दा जों बान्दोआव फैलायबाय आरोना बान्दोनिफ्राय जोङो थारमाने जोङो मान्दालि दैयाव फैबाय आरोना गाइसफोर नै दा जों मान्दालि दैयाव फैबाय आरोना दा नै बहुत मानसि फैदों आरोना गाइसफोर नायबानो जाबाय आरोना देखायलांबाय थागोन आङो जोंनिया फैलाय मार्ट ब्लग 100K इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना गाइसफोर आरो मोजां मोनदोंबा कमेन्ट शेयार लाइक खालामबानो जाबाय आरोना गाइसफोर नै जोङो थारमाने मान्दालि दैयाव दुगैनो फैदों आरोना जोङो थारमाने जों एसे पार्टि खालामफैबाय आरोना बेहायबो थारमाने जों लोंखांबा जाखांबा जों थांसै आरोना गाइसफोर बाय बाय गाइसफोर आंनि MR ब्लग 100K इउटुब चेनेलखौ जाहाथे मोजां मोनदों साबसक्राइब खालामबानो जाबाय जाहाथे मोजां मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय